हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। स' लोगोफोर, बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि अल नटिफिकेशनखौबो प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो। एक्चुअली लोगोफोर, भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय दे। थ' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै दिनै आं मानसि आपडेट लानानै फैदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे। स' लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ टिजारनि बागै सुंद' आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे। थ' लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टिजारखौ बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय लनलि। थ' नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दे लोगोफोर, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। स' लोगोफोर, दानिया फैदो दि बे अफिसियेल मिउजिक भिडिअ जों गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनब्ला। स' लोगोफोर, बेयाव जों गुबै फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथां मनिषा मुसाहारि आरो शंकर दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि रिलिक्स एन्ड टिउनखौ खालामदों शंकर दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों आल्पिन स्टोन एन्ड बेबी राबादे। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि डिरेक्सन एन्ड सिनेमेट'ग्राफिखौ खालामदों राहुल बर', मेकआपखौ खालामदों जगत बर'दे। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि प्रडिउसारानो जादों शंकर दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।